जोङो इसोरनि इसा जानाय खामानिखौसो जों मावनायखाय इसोरा जोंखौ हेफाजाब होदों। मानो बर'फ्रा हादर बिनायनि नामाव गावजों गाव बुथारलायबाय, बुथार जाबाय। दा इसोरा बुंदों नोंसोरो हादर बिनायनि नामाव गोबां मानसिफोरखौ बुथारबाय, बेनिखायनो पाप जादों। बे पापनि थाखायनो बर' हारिया लेथेर फेथेर जाबाय। बर'फोरनि गेजेराव गोजोननाय गैया। बर'फोरनि गेजेराव बिमा बिफाजों फिसाफोरजों टेबोल गंसेयाव ओंखाम जालायनो गोसो गैया, मोखां नायलायनो गोसो गैया, बिमा बिफाफोरजों मोजाङै सानलायलिया। आरो बिफानि दुब्लियाव बर' फिसाफ्रा बिफानि दुब्लियाव खदाल जावा। दा बेनिखायनो ओजों तामिलनाडुआव थांगोन, केरेलायाव थांगोन, बांगालराव थांगोन, बम्बेआव थांगोन, पुनायाव थांगोन, बाहेरायाव जेराव गोसो बय खारलागोन। किन्तु बिफानि आबाद मावग्रा मोजां हा दंब्लाबो बेवहाय खदालबो जावहैनाय नङा, सिखाबो लानानै बेवहाय नुजाहैनाय नङा। गोबां हा हु दंब्लाबो ओरैनो गोग्लैनानै थायो, गासिबो बाहेरायाव खारो। इसोरा बुंदों हादर बिनायनि नामाव मानसि सिथारनायखाय बे सावजोंसो बे आखल जादों होननानै रोखा रोखा बुंदों 1987 मायथाइनि। इसोरा बुंदों नोंसोरो गुरै जानानै आंनाव फै, अब्ला आङो नोंसिनि पापफोरखौ सुस्रागोन आरो आङो हादर होगोन। जोंना बे हादर बिनायाव देरसिन थांखिया दा बुंलांबाय इसोरनि फिसाया, जोंनि देरसिन थांखिया जाबाय जोंनि पापआ निमाहा मोननाय। बेनिफ्राय इसोरा हादर होनोबो होननानै बुंबावदों। जोंनि थांखिया मा? खाफालाव बिखायाव क्रुसनि हांखो लानानै बाप्तिस्मा होजानायनि थांखिया मा? जोंहा सोरगो रायजोआव जायगा मोननांगौ, सोरगो रायजोआव गोजोनै थाहैनो मोननांगौ। बिनि थाखाय जोङो बाप्तिस्मा होजादों। बाप्तिस्मा होजानानै इसोरखौ नाजावदोंब्लाबो हादर बिनायनि नामाव गासिबो मैला जाबाय। बे हाब्रु ग्ले ग्लेयाव बार'नाय नाया बेनो। दा बेफोरनिफ्राय बै दांग्रि सरजानाय बायदि जालांदोंमोन। दा जोंनि बे हाब्रुआव गारि लानानै थानायफोरखौ जों इउनाइटेड बर' नेसनेल फास्टिं प्रेयार प्रग्राम फर बर'लेण्ड, बे नामा गोलावद्राय जादों होननानै बुङो। नाथाय बेखौ गोलाव खालामैनिनो खायसेया बर'लेण्ड नामानो गैयाबा आं मानो सानो। बेनिखायनो बर'लेण्ड नामखौ गोलावसिन खालामनो गोनां जादों। मानो होनबा बर'लेण्ड नाम गैयैखाय थांनो गोसो गैया होननानै बदनाम, बे आलना खाथायनायल' बियो। दा बेखौ जेब्ला होदेरबाय नामा लावद्रायबाय। आरो बबेखौ नांगौ होनबा गुसुंब्लाबो नोंसोरो आफसुस, गोलाव होबाबो गोलावद्राय गोसोआव थायो। आरो जोङो बे सिरिसे नामखौ गोसोआव थायाबा जों संसार जानायाव मा मेलेम बाहायगोन? बे लाइन मोनसेखौनो गोसोआव लानो हायाब्ला मा संसार जागोन जोंलाय? जों इसोरनि फिसा हिसाबै बे लाइनसेल' बाथ्राखौनो मुखुब लानो हाया। बे मोजां नामखौ इउनाइटेड बर' नेसनेल फास्टिं प्रेयार प्रग्राम फर बर'लेण्ड, बे मुंखौ गाबज्रिनानै इसोरा खावलायनायखाय इसोरा आरो जोंनि गेजेराव खौसे जानानै दावगानो होदों। नोंसोरो खुनु मण्डलिखौ बिसार खालाम। बेप्टिस्टआ, पेन्टिकस्टआ, सिएनआइ, UELC, ELC, NELC, रमान केथलिक, स्कटिश, खुनु मण्डलिखौ नोंसोरो गुबुन दाखा। मानो होनबा जायफ्रा जिसु ख्रिस्टनि मुङै खाफालाव बिसोर आंनिनो फिसाफोर। बेनिखायनो दोरसोनावनो खोन्थाखादों बयबो खौसे अनलायनानै आंखौ आरो जोंनो मा नांगौ? जोंनि थाबायनायाव
बबे लामाजों जों थाबायदों बेखौ जोङो मिथिनो मोननाया इसोरनि प्रत्येक मासाव जों जेब्ला बे प्रग्रामखौ खालामो बे जाबाय इसोरा गावनो नुजाफैयो बेजों जों मिथिनो मोनबाय इसोरा जोंनि थाबायनाय बेनो जोंनि थांखिया बे जानांगौ नागिरबा मोना गाबख्रावबाबो मोना आफा इसोर बहा दं थैजासे गाबज्रिबाबो मोना नाथाय बे हान्जानि जुगिदि प्रग्राम खालामनायाव इसोरा बे प्रग्रामाव गावबो फैयो थांगदफोरखौबो लानानै नुजाफैयो दा बे जोंनि थाखाय बयनिख्रुइ देरसिन बहायनो जोंहा रंजानाय बयनिख्रुइ देरसिन रंजानाय बहायनो